खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सासे हाबा जाखानाय आइजो गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय गम्भीराखाथा पार्ट 1 गामिनि दिनेश ब्रह्मनि बिसि रिंखां ब्रह्मआ गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 17 नभेम्बरनिफ्रायनो गोमानानै दं रिंखां ब्रह्मआ। बेनिखायनो सोरबाफोर रिंखां ब्रह्मखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 9101394580 आरो गुबुन मोनसेबाव 9707686833 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। नैथि खौराङाव दङ कार्बि आंलं जिल्लानि मानजानि बिजय लामा मुंनि सासे लाइमोना थांनाय 19 नभेम्बरनिफ्रायनो गुवाहाटीनि आनगाव एबिसि कल'निनिफ्राय गोमानानै दं। AS09BC4865 नम्बरनि गंसे गारियाव लोगो मानिक सयखियाजों थांफानाय बिजय लामाया बाथरुम थांनायनिफ्रायनो गोमायो होनना मिथिहोयो। लोगो मानिक सयखियाया बिजय लामा गोमानायनि सायाव बर्लुममुख थानायाव गसर थिसनदोंमोनब्लाबो दासिम जेबो गुमुर मोनाखै। बेनिखायनो सावगारियाव नुनाय बिजय लामाखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला खाथिनि पुलिस थानायाव 7896859846 आरो गुबुन मोनसेबाव 8638766282 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खोन्थाहरनो खावलायदों न'खरनि सुबुङा। थामथि खौराङाव दङ सिखावनिफ्राय रांखौ मोनफिननो हादों। नलबारिनि सासे सुबुंनिफ्राय जालुकबारियाव 1,50,000 रां खावनो नाजानाय समावनो गुवाहाटी कारिगावनि मन्टु आली मुंनि सिखावखौ जालुकबारि पुलिस आउटपस्टनि मोनसे WGPDनि हानजाया हमनो हादों आरो सिखाव मन्टु आलीनिफ्राय 1,50,000 रांखौ मोनफिननो हादों। ब्रैथि खौराङाव दङ गसाइगावआव लहित हुसेनखौ बुथारनाय दायनिगिरिखौ फासि होनांगौनि दाबिजों आमसुवा सोमावसारनाय हाबाफारि लादों। थांनाय 16 नभेम्बर खालि खोला कामरुप जिल्ला सिंनि साम्पुपारा आन्सलिक कमिटिनि गाहाय नेहाथारि लहित हुसेनखौ दानख्लाब सुख्लाब खालामनाय जाथाय जालांदोंमोन। बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिस बिफाना दिनैसिम हमनो हायाखै। बे बिथिंखौ लानानैनो गसाइगाव आमसुवा सोमावसारनाय हाबाफारि लादों। सोनाब क'क्राझार जिल्ला आमसुनि दैदेननायाव गसाइगाव महकुमानि महकुमा बेंगिरिनि मावखुलिनि लांगोनायाव मैया लहित हुसेनखौ बुथारनाय दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै फासि होनांगौ होनना गोख्रों दाबि खालामदों। बाथि खौराङाव दङ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिजनी सुबाइजार हुलिपारायाव रुंसारि मनेस्वर ब्रह्मनि न'खराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे दुखुथिया न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायलायहैदों। ललित कला नेशनेल एकाडेमि बान्था मोनगिरि गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र आर्ट सेक्सननि बिबान मोननाय मावख'गिरि मुंदांखा महरगिरि मनेस्वर ब्रह्म बिथाङा थांनाय 22 नभेम्बर 2022 खालाराव हरखाबै रुंसारि जादोंमोन। बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बिजनी सुबाइजार हुलिपारायाव थानाय रुंसारि बिथांनि न'खराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे दुखुथिया न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायलायहैदों। द'थि खौराङाव दङ चिरांनि बिजनी बिजिरसालिया 3 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय। बिजनीनि उफ्रा जिल्ला आरो सत्र बिजिरगिरिनि बिजिरसालिया मोननै गुबुन गुबुन केसफोराव जोबथेसालिनि साजा होदों। बिजनी पुलिस थानायाव रेजिस्टार खालामजानाय दाखाथि आरो 182/1989 नम्बरनि लक्षिजर जाथायनि 68 बोसोर बैसोनि शंकर राजबंशी आरो 48 बोसोर बैसोनि रन्जित राजबंशीखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिजनीनि सानजा कामारपारानि थागिबि 42 बोसोर बैसोनि माजिद आली आरो 34 बोसोर बैसोनि जाकिर हुसेनखौ बिजनी पुलिस थानायाव रेजिस्टार खालामनाय लांखारनाय आरो बुथारनाय केस नं 364/2014 आव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जादों। बे जाथायावनो लोब्बा गोनां गुबुन सासे 25 बोसोर बैसोनि असमत आलीखौ 7 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। स्निथि खौराङाव दङ आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव मेलेरियाजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरखौ नायगिदिंफैदों। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय लुंसुङाव मेलेरियाजों गाग्लोबजानाय ओनसोलफोराव आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ मैया नायगिदिंफैदों आरो चिरां जिल्लायावबो दावबायहैदोंमोन। क'क्राझार जिल्लायाव बे बोसोराव मेलेरियानि बेरामिफोरा गोख्रैयै बांदों। थांनाय सप्तायावनो सासे 4 बोसोर बैसोनि हिन्जावसाजों लोगोसे सा 7 सुबुंफोरा मेलेरिया बेरामजों जिउ खहा जादों। गावनि दावबायनाय समाव मन्थ्रि महन्तआ खौरां बिजोंजों रायज्लायदोंमोन आरो बुंदोंमोन दि मुलिजों लोगोसे गासैबो गोनांथार राहाफोरा सोलिगासिनो दं। गुवाहाटीनिफ्राय मेलेरियायाव जुनिया देहा फाहामगिरिफोरा थासारिखौ हेफाजाब होनो थाखाय सिगांनिफ्रायनो क'क्राझाराव सौफैखाबाय।
दाइनथि खौराङाव दङ शंकरपारा हरि मन्दिराव महाप्रभुनि बक आरती फोरबोआव खुंजानाय हाबाफारियाव समाज सिबियारि सुकुमार देबनाथआ गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बिटिसिनि फकिराग्रामनि थागिबि नदिं बियाबनि सिङाव थानाय शंकरपारा हरि मन्दिराव बक आरती फोरबोखौ फालिनायाव गोबां बैष्णब सिबियारिफोरनि नुजाथिनायाव खुंजानाय बक आरती फोरबोआव समाज सिबियारि सुकुमार देबनाथआ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन दि गासै बैष्णब सिबियारिफोरजों लोगोसे महाप्रभु प्रसाद मोनगोन आरो बायफ्लेलांनाय हरि मन्दिर लुनायनि थाखाय राङारि अनसुंथाइ होगोन आरो थानसालि सामलाय आफादखौ साननैनि गेजेराव लुनाय खामानिखौ जागायनो खावलायदों आरो जायगानि सुबुंफोरा मुंदांखा फालांगियारि आरो समाज सिबियारि सुकुमार देबनाथखौ थानसालि लुनो खोथा होनाय आरो थाबैनो लुनायखौ जागायनो गनायथि होनायनि थाखाय साबायखर बावदों। गुथि खौराङाव दङ उल्टापानि फरेस्ट रेन्जआ सिकनाझार जोहोलाव हायुङारि पार्कआव आयेन बेरेखायै हाग्रा दानफायनो थांनाय गासै सा 131निबो बांसिन सुबुंफोरखौ फरेस्ट बिफाना हमदों। उल्टापानि हाग्रा रेन्जआ क'क्राझार पुलिसनि हेफाजाबाव सिकनाझार नेशनेल पार्कआव हाग्रा दानस्रांनायनि बेरेखायै संदाननाय समाव चिरां, बङाइगाव, सनितपुर, उदालगुरि आरो गुवाहाटीनिफ्राय सा 131 सुबुंफोरखौ हमनानै लाबोदों। सिकनाझार हायुङारि पार्कनि राइड नाम्बार 6, 7 आरो 8 आव आबहावायारि आयेन बेरेखा दखल खालामनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि सा 500निबो बांसिन सुबुंफोरा थांनाय सप्तायाव पार्कआव आयेन बेरेखायै हाग्रा सिफायनायाव लोब्बा दं, जायनि जाहोनाव गोबां आबहावायारि खहा जादों। जिथि खौराङाव दङ गोदानै फोसावजानाय सिकनाझार जोहोलाव हायुङारि पार्कखौ हाग्रा दानस्रांनाय जाथाया थारैनो सैथो। बे बाथ्राखौ बुंदों DIUF कुनजुन बसुमतारिया। चिरां आरो क'क्राझार ओनसोलनि भारत-भुटान सिमना साखाथियाव थानाय दलरसे हाग्रा ओनसोलखौ गोदानै सिकनाझार जोहोलाव हायुङारि पार्क फोसावना होदोंमोन, नाथाय दासिमबो हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनाया सोलिगासिनो दं आरो बे हाग्रा दानस्रांनो लैहोर लैहोर थांनाय भिडिअ भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानैनो चिरांनि DIUF कुनजुन बसुमतारिया फोरमायदों दि बे भिडिअआ चिरांनि ओनसोलनि नङा, बियो क'क्राझार उल्टापानि थिंजायनि होनना बुङो, नाथाय बिसोरो सिकनाझार जोहोलाव हायुङारि पार्कआवनो हाग्राखौ दानहैदों। चिरां हाग्रा बिफाननि सिङावबो हाग्रा दानस्रांनाया सोलिबाय थादों। चिरांनि हाग्रा बिफान हिसाबै हाग्रा सिफायना थानायफोरखौ होस्रांनाय खामानिया सोलिगासिनो दं आरो गोख्रों सोलिबावगोन होननानै चिरांनि DIUF कुनजुन बसुमतारिया गोख्रों रावजों बुंदों। 11थि खौराङाव दङ NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया 29 बोसोर गोजाम स्पेशेल अपारेशन इउनिटनि केसनिफ्राय उदां जाबाय। 29 बोसोर गोजाम स्पेशेल अपारेशन इउनिटनि केसनि बिजिरथायाव सा 11 सुबुंखौ दाय गैया होननानै फोसावो। 3 नं सेसन बिजिरगिरिनि बिजिरसालिया बे बिजिरथायखौ होयो आरो बे केसनिफ्राय उदां जानाय सुबुंफोरा जाबाय फारियै अरबिन्द राजख'वा, रन्जन दैमारि, अनुप सेथिया, राजु बरुवा, सस्तर चौधुरी, प्रदीप गगৈ, मिथिंगा दैमारि, प्रणति दिखा, नगेन राभा, चित्रबन हाजरिका आरो दिलीप बर्मन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला रन्जन दैमारि बिथांनि केसआ जौसिन बिजिरसालियाव मोनसेल' दंसै। मख'नो गोनांदि दिनै गोजौसिन बिजिरसालियाव NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि बेल हियारिं जागोन आरो बे बेल हियारिंआव मोजां फिथाइ मोननांगौनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव मैया बेलासिनि 4 रिंगायाव केन्डेल लाइटिं सावनानै आर'ज गाबनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायहरदों। इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ